बेखौ आयेननि बेरेखा जोङो केस होनो हायो बेखौ एफआइआर होनो हायो हिनजावा आरो जुदि गावहा डिभर्स लानो गोसो गैयामोनबा फाथैलाइ बिसिनो गोसो गैयामोनबा बेखौ केस होनो हायो आरो होथारनांगोन दा नोंथांमोना नुखादों लोगोफोर जर जबस्तियै मोनसे नखराव हौवा हिन्जावखौ फाथैलाइ बिसि होदों बेयो गावबुराना रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे जर जबस्ति हिन्जावा एग्रि गैयामोन हौवाया एग्रि गैयामोन जानांगौ बे फाथैलाइ बिसिनायाव अब्लाबो बिखौ जर जबस्ति नासथाबनानै फाथैलाइ बिसि होदों हौवा हिन्जावखौ मानि थाखाय केसा उल्टासो जानो हागौ दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां आरो हाजारसे कमेन्ट खालाम हाजारसे शेयार खालाम नैबे भिडिअखौ जोबोद गोनांथि आरोना सासे हौवा हिन्जावा नखर जानो थाखाय माबा मोनसे नांलाय खमलाय जायो जानो हागौ नाथाय हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा जुदि हौवा हिन्जावानो जुदि बे फाथैलाइ बिसिनायाव एग्रि नङा बिखौ रायजोफोराबो आरो गावनि रायजोफोरनि गामिनि गावबुरायाबो बिखौ मालाबाबो फाथैलाइ बिसि होनो हाया जर जबस्ति नायलांबाय था भिडिअखौ आङो नुनानै दुखु मोनदों मानो होनबा नैबे भिडिअआ फाथैलाइ बिसिनाय नंगौ नाथाय हिन्जावा गाबै गाबै जोबोद आङो फाथैलाइ बिसियामोन गथ' सासेखौ लानानै माने गाबै गाबै रायजोफोरनि सिगाङाव बुंदों आङो फाथैलाइ बिसियामोन अब्ला बे फाथैलाइ बिसिनाया सोरनि अर्डाराव एबा सोरनि पारमिसन लानानै बे फाथैलाइ बिसिनाया जाखो बेखौ आं बुजि मोनासै आरोना कमेन्ट खालाम नोंथांमोना हाजारसे कमेन्ट खालाम बे गोरोन्थिया सोरनिमोन हौवा हिन्जावाथ' फाथैलाइ बिसिया जेबो नांलाय खमलाय दरकारनि खोथा गैया दा बेयावहाय सोरनि पारमिसन लानानै मानसिफोरा हौवा हिन्जावखौ फाथैलाइ बिसि होखो ना आरो गोबां फैसानिबो खोथा बुंदों नायलांबाय था भिडिअखौ होलांगासिनो दा फार्स्टआवनो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जों भिडिअखौ नायग्रोनोसै आं जोबोद दुखु मोनदों आरोना गथ' सासे लानानै ओरैबायदि गाबदों आयौ बेफोरखौ मा बुंनो आरो दे सम जों भिडिअखौ नायग्रोना लानि मा बुङो ओमफ्राय आं लास्टआव बुंगोन मोननैसो बाथ्रा थौलाय रायजोफोर सिगां आं बेखौनो बुंनो सानगोन जे आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो रायजो राजाफ्रा जायो नामा हेलो भिउअर्स दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैनाय जाबाय तारमाने बहुत दुखुनांथाव मोनसे मैया घटना जानानै थांदों बे जाहैबाय जोंनि गलाघाटनि सिसुपानि होननाय जायगानि आरो जेम्स बसुमतारीनि नखराव जादों बे घटनाया तारमाने घटनाया जाहैबाय बहुत मानसिफ्रा मेसेजबो हरदों आदा बिनि सायाव भिडिअ खालामना लाबो माबो होननानै आंबो भिडिअखौ नायनानै बहुत दुखु मोननाय जादों दा घटनाया जाहैबाय फाथैलाइ बिसिनाय दैट मिन्स डिवोर्स जादों आरो मैया किन्तु जे माबामोन परिबेस मैयानि जे जों भिडिअ भिजुएल नुदों माबायाव मबाइलाव तारमाने ओरैबायदि दुखुनांथाव तारमाने बेवहाय मोननैनिफ्रायबो तारमाने बेवहाय कुनु एग्रि गैयामोन तारमाने हौवानिफ्राय थानो हागौ किन्तु हिनजावनिफ्राय कुनु एग्रि गैयामोन फाथैलाइ बिसिनो थाखाय दा बेखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों जोङो जोंनि रायजो राजाफ्राबो दुखु मोनदों दा बेखौ जबरदस्ति बेखौ फाथैलाइ बिसि होनाय जादों डिवोर्स खालामहोनाय जादों होनबा सोर राइट्स मोनखो बेखौ गावबुरानाव एबा गिदिर राइट्स थाया जे सोरबा सानै माबाखौ बिसि फिसायखौ गावनो डिसिसन लानानै जबरदस्ति माबा खालामनाय मा होनो बेखौ डिवोर्स खालामहोनाय कुनु राइट्स गैया दिनै गोसोबा बे हिनजावा जाय मानसिखौ तारमाने बुंदोंमोन आं बिसिया होननानै हिनजावा उल्टा बे सोर गावबुरा सोर बेखौ उल्टा केस होनो हायो आरो होनांगोनबो फिसाला सासे बामनानै दंमोन अन्थाव बाथाव फिसालाया गथ'आ ओरैलाय खोलाय बिमाखौ बिफाखौ
दा बेखौ सोर खांगोन सोर फेदेरगोन आरो गामिनिफ्राय सासे हिनजावा बुंबावदोंमोन जे 12 लाख मोनखासिगोन बेजोंनो जादो आरो 12 लाखा दानि जुगाव मा बिलाय जेबो नङा गथ'नि फोरोंनाय दं संसार सालायलांनांगौ दङ बिनि लेखा टेखा बायनाय बेखौ फेदेरलांनाय बे 12 लाखा गाबोन समफानो जोबगोन हो सोर बेलाय अबिनि समाज बेलाय माबायदि समाज बेलाय हो बेखौ आइननि बेरेखा जोङो केस होनो हायो बेखौ एफआइआर होनो हायो हिनजावा आरो जुदि गावहा डिभर्स लानो गोसो गैयामोनबा फाथैलाइ बिसिनो गोसो गैयामोनबा बेखौ केस होनो हायो आरो होथारनांगोन बेबायदि कुनु दिन खालामनाङा सोरबा बिसि फिसाय गोसो गैयैखौ सोरबा गावबुराया बेखौ जबरदस्ति फाथैलाइ बिसि होनाया बिराद गाज्रि जादों बेखौ उल्टा केस होनांगौ आरो मानो होनोबा बेखौ रायजो राजाफ्राबो बे हिनजावजों सापर्ट हो मा जादों मा जायाखै मालाय ल'आ बेखौ बिजिरगोन गावबुराया बेबायदि जबरदस्ति बेखौ आखाइ हमहोनानै फाथैलाइ बिसि होनाया बिराद गाज्रि जादों दा नोंथांमोना मा सानो बिनि सायाव एसे कमेन्टआव बुंहरलायदो थैंक यू सो मच जोंनायनि सेराव गसंनानै बिथांमोनहा जिबसि नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन बिखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन आनान गसायाबो साखि थागोन नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो नारफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन रायजो राजा साखि थागोन दा जोङो बिथांमोननि गावलायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय गाबा जायो नामा 신들아 가홍 아이팅자 신들아 저한테가 가봐